खोब मोजां मोनसे रायजो राजानि अननाय आरो रायजो हहारिखौ जों मोनदों। मानोना गोदानै जिथु गामि सोसनजाबाय आरो गोदानै गामि सोसनजानायनि उनाव जिथु बे गहपुर ओनसोलाव गोलैनाय गामिफ्रा धनसिरि समस्तियाव सोसनजानाय हिसाबै आं जिथु धनसिरि समस्तियावनो जिथु फैबाय थानाय दिनाव जिथु इलेक्सन गेलेगोन आरो BPF दोलोनिफ्राय जिथु टिकेटखौ आंखौ फाइनाल खालामबाय, बे हिसाबै आं रायजो राजाफोरजों सावरायफैदों। बिथांमोनजों गोसोनि खोथाखौ आं बुजिनो सेस्था खालामदों। गोबां रायजो राजाफोरनि अननाय मोनदों आरो बेखौ नायोब्ला जिथु गहपुराव जिथु भट होनायनि जिथु अधिकार होबाय, बिनि गेजेराव 60% भटआ BPF आव गोलैगोन आरो खुनु सन्देह गैया। रायजो राजाफोरखौ क्लियार पिक्चार होबाय। मानोना जों नुदों बिथांमोनाथ' जथेस्थ' ससियेल मिडियायाव नायो। आजिखालि आखायाव बयहाबो मबाइल दङ। दिनै बिथांमोना बे 5 बोसोराव मारै गभर्नमेन्ट सालायदों बिथांमोना मिथिनो हादों। आरो गोदानै जिथु गामियाव सोसनजादों, सोसनजानायखौ बिथांमोना थगायफैजेनदों। फार्स्टआवनो थगायफोनजोबबाय। थगायनायखौ बिथांमोना हमनो हाबाय। नंखायनो दिनै नुदों जे बिथांमोना जानला मोनला भट होनाय नङा। जाहाथे गोग्गोम जाय मोजां सरकार सालायनो हागोन, जाय जोंखौ निरापत्ता होनो हागोन, बेखौ नायनानैसो भट होगोन आरो बिथांमोना। ओंखायनो हाग्रामा महिलारि बिथाङा जिथु दिनै 15 बोसोर सरकार खुंनायनि जिथु अभिगथा दं आरो बिथाङा सुक्ति खालामखांनानै दफाफोरखौ मोजाङै इमप्लिमेन्टेसन खालामबाय। ओंखायनो बयबो बिनि सायाव नोजोर होबाय थादों। दिनै थांनाय 5 बोसोराव सुक्ति जादोंमोन BTR। बे सुक्ति जानायनि गेजेराव फैसा हरनायखौ खरसा खालामनो रोङा आरो बिथांमोना माखासे पावारफोरखौ दिनै लानानै सालायनो रोङा। नंखायनो बेखायनो रायजो राजा नुजादों प्रमद बर'नि सरकारखौ खुनु पयदे गहपुरनि रायजो राजाफ्रा एक्सेप्ट खालाया आरो। गोबां UPL दोलोनि सापर्टारफोरा बुंसोलायदों सरकार फैनायनि उनावहाय गोदानै हाबनाय बर' गामिफोरा सोसनजानाय नङा होननानै। मानो गिदों बिसोरलाय? गावसोर सन्देह दं नामा? बे सोसनजानाय गामियासो दानख' जायो नामा? होखाबाय नोंनो हांबिधानिक भाबै अधिकार होखाबाय। होमबा बे बिथांमोना थगायदों नामा? आं बिथांमोनजों कुइसन खालायगोन। गावसोर सरकार फैबाल' हाबगोन, बेलेग सरकार फैबा दानजालायनाय मा बेलेग सुक्ति बेलाय? नङा होमबा? जुदि हांबिधानिक भाबै जुदि हाबबायब्ला जिखुनु सरकार फैयाथों मानो बेथ' हाबनांगोन। नंखायनो बिथांमोना थगायदों। नंखायनो जों दिनै बुजिबाय जिथु भट होनायनि अधिकार मोननाय माने BTC आव हाबबाय। नङा होमबा? बिनि खामानिखौ जों मावनांगोन। बिथांमोना गावसोरनो सन्देह दङब्ला, नंखायनो बिथांमोना मा खालाया जाया बेजों बुंनांगौ दरकार गैया। BPF आ स्पस्ट' फैबाय थानाय दिनाव जों सरकारा फैखागोन नालाय बे गोदान समस्ति मोनसे खालायगोन जों। आरो बेहाय मोनसे साब डिभिजन खालायगोन जों, BCDC खालायगोन जों। आरो बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ BTC आव जिबायदि हांबिधानिक अधिकार होदों, बिथांमोनखौ अधिकारखौ सम्पुर्णभाबै इन्जय खालामनो थाखाय बिथांमोनखौ बे सुबिदाखौ होनाय जागोन आरो जों सरकार फैयोब्ला आरो बेखौ जों मावफुंगोन आरो जितु आं धनसिरि समस्तिनि हिसाबै बिनिफ्रायनो गेलेनाय हिसाबै आं देरहाना थांबा बेखौ आं दायित्व लागोन। गोदानै हाबनाय जिथु 15-16 हाजार भटार्सफोरनि थाखायनो प्रेस मुसाहारि बिथाङा देग्लाय जेंनाया खारदों होननानै। नलेज गैया। बे धनसिरि समस्तिनि नलेज गैया बिथाङा। ओंखायनो जानला मोनला बुंदों। बे 15-16 हाजार भटआव बेसेबां माने कास्टिं जागोन? बिनि गेजेराव सानदों नामा बिथांमोनहा भट मोनगोन? दिनै इसांनिखि फैदों नैबे 500 जनसो मानसिफ्रा मोनसे प्राइमारियावनो गेदारिं जादों। बे मानसिफ्रा दिनै ओरैनो बे जोंनि खोथा खोनासंनो फैदों नामा? जों समखौनो होनो हायाखै। 2टा मिटिंखौ 5टासिम बिथांमोना नेबाय। अब्ला बेनो फोरमाना बेसेबां धोर्ज' आरो BPFनि कर्मिफ्रा धोर्ज' दं। नेदों। लिडारफोर फैदों खोनासंनांगोन होनना नेदों। बेबायदि जों सावरायलायदों। दिनै बेहायनो रोखा बिथांमोना गिदों, सौजादों। ओंखायनो जानला मोनला खोथा बुंदों। खुनु पयदे गहपुरनि रायजो राजाफ्रा बिथांमोनाव भट होआ, BPF आवनो भट होगोन आरो। दिनै UPL आ जेनखासिगोनखाय दिपेन बर' बिथांनि जोहै बिथांमोना खौसेथिनि बाथ्रा बुंदों। बे खौसेथिनि बाथ्राखौ जोंनि हाइकामान्डआ डिसिसन लागोन। आंना खौसेथिनि खोथाया, आं खौसेथिनि बिर'धि नङा। आंना बेहाय फैनाय खार'ना भट बिनायसो। नंखायनो बे जिथु इसुआ बिराद मोनसे सिरियास इसु। बयबो बेखौ सिरियासलि साननांगौ। जाथिनि दल संगठनफ्रा साननांगौ। सोरबा अकल BPFनि सायावल' मानो दाय होबाय थादों? खौसे जाया होननानै। दिनै BPF खौलाय मानो नारसिनबाय थादों? मोजां सिन्था खालाय। जोङो नुनो मोन्दों इलेक्सन समाव UPPL जानानै BJP नाव भट होयो बिथांमोना आरो एबावबा सोरनि जानानै भट बिगोन? जोंहा सन्देह दं। नंखायनो क्लियार जाथों। जातीय संगठन हिसाबै जों फरायसाफोरखौ सनमान होयो। दिनैबो सनमान होगोन, उनावबो सनमान होलांगोन। खिन्थु जानला मोनला डिसिसन लानानै बाथ्रा बुङाबाथ' जोंहा साननाय दं। जोंहा राजनिति दल, जोंहाथ' सरकार होनांगोन। नंखायनो जोङो रावनिबो बिर'धि नङा। बिथांमोना इनिसियेटिभ लादों, खौसेथि जानायनि इनिसियेटिभ लादों। आं धन्यबाद होदों बिथांखौ। धन्यबाद होदों। हाइकामान्डजों रायलायथों। खौसे जानाय जायैया गोजौनि खोथा। जों हाइकामान्डआ जि डिसिसन लागोन जों बेखौनो मानिगोन आरो।